खुलुमबाय प्रमद बर' सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। प्रमद बर' सारा निखावरि बर' फिसाफोरखौ अनसायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर। प्रमद बर' सार थांनानै थाथों। BTC CM प्रमद बर' सार फैदों जोंनि गामियावनो। नाजामायारि गाइस अखायानो साथाथ' साथाया दे थ' सानो थ' नैबे न'आवनो फैदों गाइस नायलांबाय थादो दा भिडिअ लासै लासै सार फैदों सार बाहायनो बिसोरनि गामियाव मिटिं मोनसे ला दे लादो सारजों जेराव हाबबाय ना लामा हगलाय एसे लामा मोजां खोथा नङा ना गामियाव लोमजाजोबबा नायबाय बे बस्थाया मोजां नालाय न'खराबो दा नैबे रिपर्ट खालामनानै चेयारमेनखायनो जाय जाय लोमजादो दिखांनानै हस्पिटालाव लाना थां दै सरकारि हस्पिटालाव दे बेनो चेयारमेननि दायित्व नों जबाय थादों फुंनिफ्राय मोनासिम नैफोरखौनो रायलायनांगोन बे टिमखौ गाबोन हरगोन भिडिअआ गाबोन टिमखौ गभर्नमेन्ट साकरि मोनबाय दा मोनो ना मोना मोना बेथ' बोसोरसे जाबाय गामियाव मा मा जेंना दङ गासिबो लिरजोबनानै जोङो नेक्स्ट फैगोन पेरालाइसबाबो ओरै हासुनाय खिनाय ब्लक जाजोबदों गासिबो जानानै दं आरो बोसोरनै जाबाय मानसिया नायनो मोनाखै एपिडिसिएलनिफ्रायथ' मोनसेनोसो नांगौमोन नमस्कार सार आं लालमाटि गामिनि गुवाहाटियाव माबा लेखा लायनो थिनदों दा बेखौ लायनोनो जोंहा जेबो गैया जानानै दङ नायै नायैनो गैला जोबस्रांलांजोब्बाय नमस्कार सार आं लालमाटि गामिनि गावबुरा सार आं फेब्रुवारि बेखौ हरफानो हानाय नङा नामा सार जेखौ हरनो हायो लाखि गोरोंखौ सार आं लालमाटि गामिनि गावबुरा आं फेब्रुवारि 20आव सारनोनो बेखौ हैखांबाय दाखालि ब्लकआव अलरेडि खामानिया जाबायमोन TLCC सारनि चेयारमेननि माबा मोनैनि थाखाय जोंनि खामानिया ब्लक जाबाय गय बिफां गायनाय आरो फुख्रि जावनाय गय बिफां गायनायनि थाखाय जोङो जुदा मोनसे मिटिं जागोन बेयाव भिडिअ लिंगोन गामियावनो फैनानै नोंसोर मा मा मावनो गोसो मा मा जेंना बेयाव बुंजोबनो हागोन अलरेडि सार जोंना अफिसियेलि जाबायमोन रेकर्ड हिसाबै TLCC चेयारमेना हराखै सार बेखिनि सार अन्नानै जोंनि गावहा थाबायनो गोसो दं
बुंदोलै एसे जासिगोन नामसो सार बबावबा गारि हगारदोंमोन सार 4 मास बबावबा गारि फ्रि हगारदोंमोन आङो ओमफ्राय एसे हेल्पबो होदोंमोन इउपिपिएलनो आङो दा बिदि जेबो खबर गैया सार सारयासो कंग्रेस दंमोन बिदिनो जोंनो हगारना होदों सालायदों आरो समाजनि खामानि बबावबा खबर लायो रायजोनिखौ मावा प्रब्लेम दं सार जोंखौ दा दायथ' लायाखै गारि सालायदों गारिखौ दायथ' लाहोदों जोंखौ नों मा होनदोंमोन सार बे एखेयानो बेखौ लादों हनै मा होनदों गोनां सार बिराद गोनां बे सार इम्परटेन्ट दा बेखौ आंनो होबाथाय आं बुजि मोननाय नङाथ' पार्टिनि थ्रुयैसो थांनांगोन पार्टि ब्लक प्रेसिडेन्ट फैदोंमोन नोङो दङ सार दङ खाखरफोर लालै सार मा सिथा खोथा बुंबाय 6 मासल'सो जादों ना सार 6 मासावबो मानो दुखु मोनदों खै बोसोर नोङो नोंनि जिबना बेसेबां बोसोर जाखो पिपिनि बारबाय सार इउपिपिएल सरकारा बेसेबां गोबाव जाखो जायाखै बेसेबां गोबाव जागौमोन सार 2 बोसोर 1.5 बोसोर जाबाय 6 मास हटेल लानानै नोंनि जोनोमा 49 years नों ओरैनो दोङोमोन दा 6 मासावनो नों इमान अधैर्य जायोबा अधैर्य जायाखै सार माने एसे खाखर लाबा मोजां मोनो आरोखि सोर लानो खबरखौ नोंबो आंखौ लानांगोन नोंबो सारखौ जोङो ब्लक प्रेसिडेन्टआ थांखाबाय दङ आरोखि ब्लक प्रेसिडेन्टआ बे सोर ब्लक प्रेसिडेन्टआ नोंसोरो बुंदो मा होनदोंमोन नोंसोर गामिनि गय गायनाय जोंना मोनसे महिला रायजो आफादनि हा दङ 11.5 बिगा हा खालि दंखायो थिगानो दङ बरिया जों बे बुस्थुखौ दा खोनासं दा भिडिअ'आव फैनानै बेयाव मिटिं लिरगोन गामियाव मा स्किम लानो हायो बिनि सायाव रायलायगोन आरो इन्डिभिजुवेलि जिफोर बेनिफिसियारि स्किम लानो हायो बिनि सायावबो रायलायगोन रायलायनानै माखासे पलिसि लानानै स्पटआवनो सेटेल खालामगोन दै सारनावबो बुंनांगौ दरखार दं सारनावबो बुंनांगौ दरखार दंमोन जोङो ग्राम्य सभा मेलबो मोनफेरा बेनि गेजेराव गामियाव दिनै आं फैदो गामियाव आं आरो फैफिनगोन जागोन सार दे सार